खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना ससे इन्ट्र'खौ नुखांबाय जानांगौ आदार बाजैमोननि अनलायनायखौ आरोना नोंथांमोना निसय नुखाबायानो लोगोसे गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायना थाबाय लोगोफोर भिडिअखौ आं मोनसे निउ टपिक लाना फैदो दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय एसे माने गोदान माने मडेल आरो बाखि सिगां बिराद माने मिजुफोर बा हमना ला गुबुन माने हारिफ्रा बानायखांबाय आरो बेखौ माने कपि पेस्ट खालामनानै मोनसे भिडिअ बानायना हगारना होदो बाजैमोननि माने मोनसे गामलायाव ओरैनो हमला सर्ट भिडिअसो नालाय मोनसे गामलायाव माने मोनसे बुस्थु दिखांनायखौ नुखांनानै माने एन्जर नाथाबनाय आरो बेखौ नोंथांमोना ससे इन्ट्र'खौ नायलांबानो जाबाय नुखांबाय भिडिअखौ नुनानै बोरै मोनखो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय ना लोगोफोर बे भिडिअआथ' निउ कन्टेन्ट रखमानो जाहैबाय जेनेबा जोंनि बर'फोरा दासो माने बेफोरबायदि माने बानायनो रोंदो आरो जेनेबा हमना ला पपुलार माने जिखुनु मानसिफोरजों थांफायोब्ला पपुलार जानो हागोन बा पपुलार जिखुनु माने भिउ अफार फैनाय बा सोरबा माने एकदम भाइरेल जानाय मानसि खारफैब्ला माने नोंबो भाइरेल जागोन आरो बेफोरबायदिनो माने मोनफा मोनफा माने कन्टेन्ट लानो सिखायनांगौ आरो दै लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ माने एसेनियावनो फोजोबनो सानबाय आरो लोगोसेयै सोरबाफोर माने आंनि चेनेलखौ नुफ्लांबायदोंबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेयै सोरबाफोर आंखौ लोगो हमनो दङब्ला आंखौ थाबैनो लोगो हमफैनो हागोन इउटुब चेनेलनि बिखय सोरबाफोर माने इउटुब चेनेल खुलिनो गोसो दङब्ला माने आंखौ लोगो हमफैनो हागोन माने आं ओरैनो फ्रियावनो खुलिनो हागोन आरो जेनेबा थाइसे फैसा नाङा माने मोनसे गंसेल' माने एन्ड्रइड फन लानानै आंखौ लोगो हमफैनो हागोन आरो आं ओरैनो फ्रि इउटुब चेनेल खुलिनो हागोन लोगोफोर इउटुब चेनेल खुलिनायाव मा नांगौ मा खालामनांगोन बेसे साबस्क्राइबार नांगोन बेसे वाच टाइम नांगोन मा एकाउन्ट खुलिनांगोन मा सेटिं खालामनांगोन डिटेललि माने सेटिं आं अके खालामना हरगोन नोंथांमोना माने भिडिअखौ आपल'ड खालामबाय थाबानो निसय नोंथांमोनाबो माने भिडिअ एडिटिं खालामनायखौबो सिखायनांखागोन नोंथांमोना निसय माने इउटुबार जानो हागोन आरो इउटुबार जानो हागोन आरो नोंथांमोना माने सोरबाफोर माने इउटुब चेनेल खुलिनो गोसो दंब्ला आंखौ थाबैनो लोगो हमफैबानो जाबाय सिमन साफुरियाव लोगो हमजागोन जोंनि गामियानो जाबाय 1 नम्बर बुराबकट गामियाव माने लोगो हमफैनो हागोन दिनैनि आङो भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै सोरबाफोर आंनि भिडिअखौ नुसनबायदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे सोरबाफोर माने साबस्क्राइब खालामदोंबा जेबो नङा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों